गिबिसिन रावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो नैबे फुंबिलि समाव नोंथांमोन साफ्रामखौबो फोरबु जिसुनि नामै जै मासि। आरो आं आसा खालामो बे बोसोरनि गेजेरजों इसोरा नोंथांमोननि गोसोआव बाथ्रा बुंगोन होननानै। साफ्रामखौबो आफा इसोरा बोर होथों। फै अनजाग्राफोर, दायो जोङो इसोरनि बोसोननि फारसे थांनि। सिगाङावनो आं मोनसे बाइबेलफोर फरायनो सानदों, मार्कसनि लिरनाय 12 अयथाइ 31 पद। बेयाव बुंदों जाहैबाय, गुबुन मोनसे गोनांसिन हुकुमा बेनो, नोङो गावनि फारापुरुषिखौ गावखौ बादि अन। बे मोननै हुकुमनिख्रुइ गुबुन गोनांसिन हुकुम गैबावलिया। आरो 33आव बुंदों जाहैबाय, आरो बेनिनो 33आव बुंदों जाहैबाय, बे इसोरखौ गासै गोरबो, गासै मिथिनायजों आरो गासै बोलोजों अन आरो गावखौ जेरै अनो बेबादिनो गावनि फारापुरुषिखौबो अन। इसोरनो बुलि बावनाय आरो सावफुंनाय मानिनिख्रुइ बे मोननै हुकुमा गोनांसिन। बे बोसोनाव बुंदों जाहैबाय, गावनि फारापुरुषिखौ गावखौ बादि अन होननानै। आरो बे अन होननाया जाहैबाय नों अनब्लाबो जागोन, अनाब्लाबो जागोन बे नङा। बेखौ जाहैबाय इसोरानो हुकुम होदों, बेखौ नोङो मावथारनांगोन, मानिथारनांगोन, खालामथारनांगोन। मानोना बे जाहैबाय गोथां इसोरनि हुकुम, सासे जिउनि राजानि, जिउनि बिगोमानि हुकुम बियो। बेखौ नोङो मानिब्लाबो जागोन, मानियाब्लाबो जागोन बे नङा। बेखौ जाहैबाय डिमान्ड खालामदों इसोरा। सेथियावनो बुंदों जाहैबाय, नोङो गावनि गासै गोसो, गासै बोलो, गासै जिउजों बे इसोरखौ अन। आरो नैथियाव बुंदों जाहैबाय, नोङो गावनि फारापुरुषिखौ गावखौ बादि अन होननानै। आं दिनै बे बोसोरनि गेजेरजों फंनैसो थुलुंगा होनो नागिरदों जोंनि देरबोनाय लाइमोन इयुथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ। दिनै गोबां समाव जोंनि खृष्टियान इयुथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा थगायजायो, बुरखायजायो, सोरबा सेंग्राजों, सोरबा सिख्लाजों, सोरबा सोरनिबा थाखाय आखाइ हानो नागिरो, सोरबा सोरनिबा थाखाय मुलि लोंनो नागिरो, बिस लोंनो नागिरो, सोरबा सोरनिबा थाखाय सुसाइड जानो नागिरो। आरो खायफा गावनि मोजां मोननायखौ फनाव जुदि बेस्थ' मोनोब्ला समाव खायफा बुख्रुबला बुख्रुबलि खालामो, सौख्रुबला सौख्रुबलि खालामो, रागा जोङो, बोराबो। That is not true love. आरो खायफा सेंग्राया सिख्लाया बेफोरबादिखौ नुनानै बुंसिगोन, आयै, आंखौहाय एथ'ग्राब अनो, एथ'ग्राब मोजां मोनो होननानै। आरो जायानोखि गावखौ अननो रोङाखै, बे नोंखौ माबायदि अनगोन? जायानोखि गावनि देहाखौनो जोथोन लानो रोङाखै, बे नोंखौ माबायदि जोथोन लागोन? जायानोखि गावनि देहाखौ, गावनि मोदोमखौ अनाखै, बे नोंखौ माबायदि अनखो? जायनि जाहोनाव बियो गावनि आखाइफोरखौ हानानै लालाबायदों, जायनि जाहोनाव बियो मुलि लोंदों, जायनि जाहोनाव बियो सुसाइड जानो नागिरदों। बोसोनाथ' बुंदों गावनि फारापुरुषिखौ गावखौ बादि अन होननानै। बेयाव गावखौ बादि अन होननानै बुंदों। आरो नों जुदि गावखौनो अननो रोङाब्ला नों गुबुनखौ माबादि अनखो? बे सेंग्रायानो जुदि, बे सिख्लायानो जुदि गावखौनो अननो रोङाब्ला बे नोंखौ माबादि अनखो? गावनि देहाखौ अननो रोङिखायनोथ' हाबा जाखांनायनि उनाव हिनजावखौ बुनो हायो, हौवाखौ बुनो हायो। गोसो थोनाय समाव, मोजां मोननाय समाव सिख्लायालाय सानदोंमोन, आंखौ जोबोद अनो, आंखौ जोबोद मोजां मोनो, आंनि थाखाय आखाइ हालायदों, आंनि थाखाय मुलि लोंनो नागिरदों, आंनि थाखाय सुसाइड जानो नागिरलायदों होननानै। नाथाय जेब्लानोखि हाबा जाखांगगोन, लोंग्लुं फेग्लुंजों जेब्लायबो बुजाबाय था, जेब्लायबो बुजाबाय थागोन। मानि थाखाय बुजादों? मानि थाखाय बेफोरबादि नासयजादों, सैहोजादों? मानोना नोङो मिथिखागौ, नोङो नुखादोंमोन, बियो गावनि आखाइफोरखौबो हानानै लादों, बियो मुलि लोंदों, बियो सुसाइड जानो नागिरदों। माने बे गावखौनो अननो रोंखायाखै, बे नोंखौ माबायदि अनगोन सानो। ओमफ्राय बेफोरबादिखौ सेंग्रा सिख्ला समाव जोबोद अननाय, जोबोद मोजां मोननाय होननानै। सोरखौबा अननोब्ला नों गावखौ अननो सोलोंग्रो, अब्लासो नों गुबुननि सानाय सुनायखौबो मिथिगोन, गुबुननि दुखुखौ, गुबुननि हांमाखौ अब्लासो नों बुजिगोन। जुदि नों गावखौनो अननो रोङाब्ला, गावखौनो जोथोन लानो रोङाब्ला गुबुननि सानाय सुनायखौबो मिथिनाय नङा, गुबुननि दुखु, गुबुननि हांमाखौ बुजिनाय नङा। आरो सेंग्राफोराबो बेबायदिनो खालामजायो, बेबायदिनो थगायजायो। सानो खायफा सिख्लाफोरखौ, आंनि थाखाय आखाइ हालायदों, आंनि थाखाय मुलि लोंनो नागिरदों, आंनि थाखाय सुसाइड जानो नागिरदों, आंखौ जोबोद अनो, जोबोद मोजां मोनो होननानै। नाथाय जेब्लानोखि हाबा जाखांगबाय, जेब्लानोखि साननैसो थाबाय, बोसोरसे बोसोरनै जाबाय, जुदि मोजां मोजां मोनजायाब्ला, मोजां मोजां गाननो जोमनो मोनाब्ला, फैसा थाखाफोर दांनो मोनाब्ला, उनाव गुबुन हौवाजों, गुबुन सेंग्राजों लाइन लासिगोन। मानि थाखाय? मानोना बे गावखौनो अननो रोङा। जायनि जाहोनाव बियो आखाइ हादोंमोन, जायनि जाहोनाव बियो मुलि लोंनो नागिरदोंमोन, जायनि जाहोनाव बियो सुइसाइड जानो नागिरदोंमोन, थैनो नागिरदोंमोन, जायनि जाहोनाव बे नोंनि दुखुखौ, नोंनि गाबनाय, नोंनि हांमा, नोंनि सिन्था, नोंनि निरासा बे बुजिया। बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टियान इयुथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर, बेफोरबादिजों, बेफोरबादि आखलजों मालाब्लाबो दा बमब्रायजा। बेखौ दा सानखि सोरनिबा आखाइ हानाया सोरनिबा अन्नायनि नेरसोन, सोरनिबा मोजां मोननायनि नेरसोन होननानै। आरो खायफाथ' सोरबा सिख्लानि नामाव, सोरबा सेंग्रानि नामाव टेटुफोरबो थुनानै लायो। मोनगोनबा बहा, सोरजोंबासो हाबा जाहैयो। सिख्लाखौबोथ' सिख्ला मोनखायासैनोखा, सेंग्राखौबोथ' नोङो मोनखायासैनोखा, नामाल'सो थालांबाय। मोनगोनबा सोरखौ, हाबायाबा जागोन सोरजों? नाथाय आखाइयाव थुनानै लादों, बिखायाव थुनानै लादों सोरनिबा मुंनि टेटु, सोरनिबा मुंनि नाम लिरनानै लादों। जायहा गावनि देहाखौ, गावनि मोदोमखौ केयार खालामनो रोङा, जोथोन खालामनो रोङा, बे गुबुनखौ मानो बोरै केयार खालामगोन, बोरै जोथोन लागोन, बोरै अनगोन? अन्नाया बे नङा खि सोरनिबा थाखाय आखाइ हानाय, सोरनिबा थाखाय मुलि लोंनाय, सोरनिबा थाखाय सुइसाइड जानाय, बे नङा। अनग्रा मानसिया बेसो जाया नोंनि गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै दिन्थियो, नोंनि जायिखौ जायाखै होननानै आसि थुनानै दिन्थियो। अनग्रा मानसिया बेसो जेब्ला नों गाज्रि लामाजों थाबायगोन, गाज्रि लामाजों आगान होगोन, जाया नोंखौ रायथायो, जाया नोंखौ बुङो, जाया नोंखौ आसि थुयो, बे मानसियासो अनग्रा मानसि। मानि थाखाय रायथादों, मानि थाखाय बानजायदों, मानि थाखाय बुंदों, मानि थाखाय आसि थुदों? मानोना बे नोंखौ अनो, मानोना बे नोंखौ गाज्रि जाजानो लुबैया, जायनि जाहोनाव नोंखौ बेफोरबादि बुंनायजों नोंखौ रायथायो, होबथायो, जाहाथे नोङो सासे मोजां मानसि जायो, जाहाथे नोङो गाज्रि मानसि दा जाथों होननानै। आखाइ हानायजों, मुलि लोंनायजों, सुइसाइड जानो नागिरनायजों सोरबा सेंग्राया, सोरबा सिख्लाया गावनि अन्नायखौ होयो, बे नङा। बेफोर जाहैबाय सेंग्रा बैसोनि, सिख्ला बैसोनि मोनसे इमसनेलसो। अनग्रा मानसिया बेसो जाया नोंनि बुजियै समाव नोंखौ बुजायो। अनग्रा मानसिया बेसो जाया नोंखौ जिउआव थांनानै थानायनि लामाखौ दिन्थियो, जाया नोंनो आत्मिक जिउआव बोलो होयो, गोहो होयो, नोंनि बे इसोरखौ फोथायनायाव नोंखौ हेफाजाब होयो, बोसोननि गेजेरजों, बाइबेलनि गेजेरजों नोंखौ थुलुंगा होयो। माने जाया नोंखौ जेब्लायबो मोजांनि लामायाव दोनबाय थायो, जाया नोंखौ जेब्लायबो मोजांनि फारसे जेब्लायबो बोबाय थायो, जाया नोंखौ जेब्लायबो इसोरनि फारसे खाथिनिफ्राय खाथिसिन खालामबाय थायो, जाया नोंखौ जेब्लायबो जिउआव फोथांनानै लाखियो, बेसो अन्नाया। अन्नाया बे नङा बाइकआव थिखांबाय, अबावबा बेरायनो लांबाय, अबेबा पार्कआव लांबाय, अबेबा हटेलाव लांबाय, अबेबा रेस्टुरेन्टआव लांबाय, मा जानो गोसो जाहोबाय, लोंहोबाय, नांगौ मानिखौ बायनानै होनाय, गिर्जा थांनो मिथिलायै, आर'ज खालामनो मिथिलायै, ओरैबा ओरै गिदिंबाय थानाय, बे जाहैबाय अन्नाय नङा। बिदिखौ जाहैबाय सेलफिस लाभ होननानै बुङो। लुबैनानै अन्नाय, लुबैनानै मोजां मोननाय। सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्रानि थाखा फैसाखौ नुनानै, धोन सम्पथिखौ नुनानै, गारि मथरखौ नुनानै बेखौ मोजां मोननाय, बेजों गिदिंफानाय, बेजों थाफानाय, बेजों जाफानाय, लोंफानाय। सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लानि फिगारखौ नुनानै, बिनि समायना महरखौ नुनानै बेजों गिदिंफानाय, बेनो नांगौमानिखौ बायनानै होनाय, बेनो जाहोनाय, लोंहोनाय, गानहोनाय, जोमहोनाय। अब्लासो ना सिख्लाजों थाफानो मोनगोन, सिख्लाजों उन्दुफानो मोनगोन। बिनि नांगौ मानिखौ, बिनि बिनाय मानिखौ, बिनि हास्थायनाय मानिखौ होबासो, अब्लासो सिख्लानिफ्राय अन्नाय मोनगोन। बेनो नामा अनजाग्रा ख्रिस्टियान युथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर, गावखौ बादि अन्नाया? सोरनिबा थाखा फैसाखौ नुनानै मोजां मोननाय, अन्नाय, सोरनिबा धोन सम्पथिखौ नुनानै बेजों मोजां मोनलायनाय, सोरजोंबा मोदोमनि लुबैनायखौ मोननो थाखाय बेजों अनलायनाय, मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाय, सोरखौबा मोननो थाखाय आखाइ हानाय, मुलि लोंनाय, सुसाइड जानो नागिरनाय, बेफोर गासैबो दिखावा लाभ, दिन्थिफ्लानानै अन्नाय, लब जानानै अन्नाय, लुबैनानै मोजां मोननाय। लुबैनानै अन्नायाव जेब्लायबो सेक्स खालामनो लिंनाय दङ, जिनाहारिनि फारसे थांनाय दङ। लुबैनानै मोजां मोनलायनायाव जेब्लायबो हटेल, जेब्लायबो रेस्टुरेन्ट, जेब्लायबो ओरैबा ओरै बेरायनाय। लुबैनानै मोजां मोनलायनायाव, अनलायनायाव जेब्लायबो सन्देह दङ, जेब्लायबो रायखोमालायनाय, जेब्लायबो रागा जोंलायनाय, जेब्लायबो थगायलायनाय, बेफोरबायदिया दङ। आरो बेखौनो गोसोआव ला, जेराव सन्देह दं बेयाव मालाब्लाबो अनलायनाय गैया, आरो जेराव अननाय दङ बेयाव मालाब्लाबो सन्देह गैया, आरो जेराव थगायलायनाय दं बेयाव मालाब्लाबो फोथायलायनाय गैया, आरो जेराव फोथायलायनाय दं बेयाव मालाब्लाबो थगायलायनाय गैया। बेनिखायनो अनजाग्रा खृष्ट सिबियारि इयुथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर, बेफोरबादिखौ मालाब्लाबो दा फोथाय। जायानोखि आखाइ हायो, जायानोखि मुलि लोङो, जायानोखि सुसाइड जानो नागिरो, जायानोखि एसेयावनो एसे सन्देह खालामलायबाय थायो, नांलायलायबाय थायो, बोराबलायबाय थायो, मानोना इसोरखौ अनग्रा, इसोरखौ फोथायग्रा मानसिया बेबायदि मालाब्लाबो जाया। बे जेब्लायबो इसोरनि हामजानाय बादिसो थाबायो, इसोरनि हास्थायनाय बादिसो मावो। बे जाहैबाय इसोरनि अन्नायनि थाखै, इसोरखौ अन्नायनि थाखै बियो जाहैबाय मावो। ना बे सोरनिबा थाखै आखाइ हागोन, ना बे सोरनिबा थाखै मुलि लोंगोन, ना बे सोरनिबा थाखै सुइसाइड जानो नागिरगोन। बे बेफोरबादिखौ मालाब्लाबो मावा, मानोना बे जाहैबाय इसोरखौ गासै गोरबोजों, गासै जिउजों, गासै बोलोजों अनो। आरो बेनो दिनै जों मानसिनि सेथि हुखुमा, नोङो गावनि गासै गोरबोजों, गासै जिउजों, गासै बोलोजों बे इसोरखौ अन होननाया। आरो जाय मानसिया बे इसोरखौ अनगोन, बे गावखौनो अननो रोंगोन। जाय सेंग्राया, जाय सिख्लाया बे इसोरखौ अनगोन, बे गावखौनो अननो रोंगोन। मानोना बोसोनाव बुंदों, फार्स्ट करन्थियाननि लिरनाय 3 अध्याय 16 आरो 17 पदाव नोंथांमोना बेखौ फरायबा मोननो हागोन। नोंसोरो मिथिया नामा नोंसोर गावसोरनो दि इसोरनि थाग्रा मन्दिर न', इसोरनि जिउआदि नोंसोरनियाव थायो? जायहा बे न'खौ संहार खालामगोन, बे इसोराबो सानसे बिसोरखौ संहार खालामगोन। दिनै जों साफ्रामबो जाहैबाय जों गाव गावनो बे इसोरनि थाग्रा न'। आरो आखाइ हानायजों, मुलि लोंनायजों, सुइसाइड जानो नागिरनायजों जुदि गावखौ संहार खालामनानै लानो नागिरोबा, लायोब्ला, गोसोआव ला, इसोराबो बेबायदि मानसिखौ सानसे संहार खालामगोन, धंस' खालामगोन। मानोना बे मानसिया गावखौनो अननो रोङाखै, बे इसोरनि थाग्रा न'खौनो अननो रोङाखै, जोथोन खालामनो रोङाखै। फै अनजाग्राफोर, बे बोसोरनि गेजेरजों इसोरा नोंथांमोन साफ्रामखौ बोर होथों। आमेन।